जोंनि बयनिबो फुजिनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गिबि आफादगिरि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारिनि दिनै जोनोम सान 1 नभेम्बर जों खोब गाजा गोमजायै खुंफुंबाय। फुंबिलियाव आर'ज फिरफिला बिरनाय आरो गेदेमा मुगानि आगदारिनि बिसांनि गोथार मुसुखायाव बिबार बावनाय आरो बिथांनि न'खराव थांनानै बिथांनि जि माने फबनाय जायगा दङ बे मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे गेट बेखेवनाय दंमोन। बे हाबाफारिखौ मावफुंनायनि उनाव जोङो गेवलां मेल मोजाङैनो जोङो हाबाफारिखौ मावफुंबाय आरो बे हाबाफारियाव एबसुनि आगुनि आफादगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा गाहाय आलासिमोन। लोगोसेनो जोंहा डक्टर दिपक बसुमतारी अपेन डिउरि गोबां आलासिफोर दङ। माहारिबादनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बर' हारिनि अलखद, बर' हारिनि सोबख'जानाय, गादबजानाय, नासयजानाय जेथिंबो मोनसे आलाय सिलाय जि थासारियाव हारिखौ मोनसे गोख्रों नेतृत्व होनानै अर्गानाइज खालामनानै जि समाव आसामखौ रिअर्गानाइज खालामनायनि मोनसे बेयाव बै समनि भारतनि माने गाहाय मन्त्रि इन्दिरा गान्धीया एनाउन्स खालामदोंमोन। बिनि निड आरो प्रायरिटिखौ नायनानै गवालपारा डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्ट इउनियननि नेतृत्वआव जिहेतु एबसुआ बै समाव गवालपारा डिस्ट्रिक्ट हिसाबै दंखायोमोन, माखासे माने आनसलिकबो दङमोन। मिरु आफाद दानायनि थाखाय जोंनि माखासे गोरों मेलेमजिबि रोंखा राखा सुबुंफ्रा दायथ' लादोंमोन, बिबान लादोंमोन आरो बेबायदिनो क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव ज' मिटिं लिंनानै उननि समाव आरोबाव बिजनियाव जथुम्मा खुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ आबुं महर होनाय जादों 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव। आरो बे समावनो ट्राइबेल रेस्ट हाउसनि जुथुमनाय, बिजनियाव जुथुम्मा खुंनाय बानेस्वर बसुमतारी बिथांखौ गिबि आफादगिरि हिसाबै बिबान होयो। कटन कलेजाव बिथाङा फरायबाय थादोंमोन आरो दिनै डक्टर सुरत नार्जारि सारा बुंदों जे बिथाङानो बै समाव एखे लोगो जिहेतु कटन कलेजाव क्लासमेटमोन डक्टर सुरत नार्जारि सारा बानेस्वर बसुमतारी बिथांखौ लिंनानै लाबोदों आरो कनेकेश्वर नार्जारिखौ गाहाय नेहाथारि, बानेस्वर बसुमतारीखौ आफादगिरि महरै बिबान होनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मिरु आफादा बुं दादों। दा बेखायनो बिथांखौ जोङो मुगानि आगदारि, बै समनि आरो इयुन बर' हारिनि माहारिबाद, हारिनि रैखाथि थामोनथा गासै बिथिंखौ मावनायनि जि मोनसे मान मर्यादा बेखौ स्वीकृति होनानै मुगानि आगदारि बिमुं जों होदों। दा बिथांनि जिखिनि थुनलाइ बिथिङाव हाबा मावनाय, उननि समाव गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लादों मिरु आफादाव। बाथौ गौथुमावबो बिथाङा गाहाय नेहाथारिनि बिबान लादों आरो बिजाब लिरनाय, थुनलाइ सोरजिनाय, राव सोदोब माने नागिरनानै दिहुननाय, समाज फोसाबनाय, सासे गोख्रों फोरोंगिरि हिसाबैबो सोलोंथाइनि खामानि मावनाय, गासै बिथिङाव बिथाङा पायनियर रल लानायखायनो दिनै बिथांनि जि कन्ट्रिबिउसन बर' हारियाव जेब्लायबो जुगामि जानानै थागोन। इयुन जोलैया संदाननानै हारिनि भबिसतखौ लामा हान्थिनायाव बिथांनि मावलांनाय हाबाफारिफोरखौ फुरायै जों जाहाथे मावफुंलांनो हायो, बिहोमाखौ जाहाथे जों गोजोर खालामनो हायो, बेनि थाखाय बयहाबो हाबा मावनो गोनां दं। दिनै बिथांनि होलांनाय माखासे बिहोमानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे माने हाबाफारिखौ मावफुंनो हाबाय आरो इयुन समाव माबायदि मावफुंनांगौ होननानै सानो? जोङो आथिखालाव बिथाङा जिहेतु गिबि आफादगिरिमोन, बेनि उनाव बड'फानि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय जाबाय आरो बे गासै बिथिंखौ बिथा खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि माने जावरिखांनायनि मावथांखि मिसन मोनसे लादों आरो बर' मिडियामनि एजुकेसनखौ क्लास 12सिम जिहेतु जोंहा जाबाय, बे गोग्गो माने गुन गोनां खालामनाय, समाज फोसाबनायनि बिथिङाव जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, जेराव नोङो स्पर्ट्सनि आन्डार 13नि बयस एन्ड गार्लसनि बाथ्रा, ड्राग्स जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय, बे एन्टि ससियेल एक्टिभिटिया जोंहा बियो माने मोनसे जे गोख्रों हाबाफारि, खारन समाजखौ जों खुनु कारनाव गुबुंले थासारियाव दोननो हाया। बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन बिथिङाव हारि दानायनि थाखाय जिखिनि जोंहा सानस्रि सान्थौ दङ आरो बड'फाया जि मोनसे गेरेमसा हारिनि मोन्थोर होनानै गालांदों, बे खुनु कारनाव
जिरायनानै थाया, बे आल्टिमेट लेभेलसिम जोङो हाबा मावलाङो। गोजोन्थों।